खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो उदखारिनि गाग्लोबनायजों मुंख्लं जानाय बाक्सा जिल्ला बरमा पुलिस थानानि सिङाव थानाय थाइखारकुसि खासिबारि गामिनि मुंख्लं सुमन सोरगियारिनि नखराव थांनानै खौरां लाहैदों आसाम सोरखारनिफ्राय मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म आरो बिटिसि सोरखारनिफ्राय इएम राकेश ब्रह्म बिथांमोनहा उदखारिनि गाग्लोबनायाव जिउ खोमानांनाय जाथायखौ लानानै दुखु मोननाय फोरमायथिदों बिथांमोनहा मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों दि सिगांनिफ्रायनो हादरनि थाखाय मुंख्लं जानायफोरनो रायजो सोरखारा 20 लाख रां होनायनि नियम दंखायोमोन दा केबिनेटआव गोदान थांखि लानाय जाबाय आरो गोदान थांखि बायदियै मुंख्लं नखरनो 50 लाख रां होनाय जागोन होननानै फोसावनानै होबाय बिथाङा आरो मिरु सोरखारनिफ्राय आयेन बायदियै जि मोननो गोनां बेखौ मिरु सोरखारा होगोन होननानैबो फोरमायथिबावो बे दुखुनांथाव जाथायखौ लानानै उरखावगोरा ब्रह्म बिथाङा सोंखारिनानै बुंथियो दि उदांस्रिनि उननिफ्रायनो PLA उदखारिफ्रा हाथियार दैबोदों नाथाय दिनैसिमबो जेबो मोननो हायाखै खालि मणिपुरा जेरैबायदि जौगानांगौमोन बेयो उदखारिफोरनि थाखाय जौगानो खाबु मोनाखै आरो रायजोआ गाज्रि मुंल' मोनबोदों होननानै गोख्रोङै सोंखारियो बिथाङा मुंख्लं सुमन सोरगियारिनि अनजालि बिसि आरो बिथांनि नखरनिया फोरमायथिनाय बायदिब्ला मुंख्लं सुमन सोरगियारिनि बिफाया थांनाय 2007 मायथाइयावनो उदखारिफोरनि गुलि गावनायजों जिउ खोमानो गोनां जादोंमोन उदखारिफोरा न'आवनो हाबनानै गरजि गुलि गावनानै बुथारलांदोंमोन जायनि थाखाय मुंख्लं सुमन सोरगियारिनि बिमायाबो दुखु दाहाजों बेरामाव गोग्लैनानै जिउ खोमानो गोनां जादोंमोन दुखुजों साग्लोबनाय सुमन सोरगियारि बिथाङा गोबां नाजाथाबनायनि गेजेरजों 2011 मायथाइयाव आसाम राइफलाव जयेन जादोंमोन बिथाङा सानै बिब' दङ बेनि अनगायैबो अनजालि बिसि आरो सासे 2.5 बोसोरनि फिसाज्ला दङ फैगौ डिसेम्बर दानाव फिसाज्लानि जोनोम सानाव न'आव फैनो थाखायसो रादाय होदोंमोन होननानै फोरमायथियो नखरनि सुबुंफोरा मख'नो गोनांदि थांनाय सनिबाराव मणिपुर रायजोआव पिपल्स लिबारेशन आर्मी आरो मणिपुर नागा पिपल्स फ्रन्ट उदखारि हान्जाया 46 आसाम राइफलनि कमान्डिं अफिसार कर्नेल बिप्लब त्रिपाठी बिथांजों लोगोसे बिथांनि बिसि आरो 6 बोसोरनि फिसाज्ला गाखोनाय कनभयखौ IEDजों उदखारिफ्रा बेफ्रुहोदोंमोन बेनि अनगायैबो हाथियार लानानै नेखानानै थानाय उदखारिफ्रा जेरै मेरै गावग्लुंदों बे जाथायाव कमान्डिं अफिसार आरो बिथांनि नखरनिजों लोगोसे 7 सल्जार गासै 7 जिउ खहा जादोंमोन मुंख्लं जानाय बिप्लब त्रिपाठीनि अनगायैबो 7 जवानफोरनि मुङा फारियै सुमन सोरगियारि खाटनै कनेक PR मीना आरो शैमल दास ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव गुबुन ट्राइबेल नङै सुबुंफोरखौ मोनथाय होनाय आसाम सोरखारनि जि थांखि बिनि सायाव खोथा बुंनायनिफ्राय गोजानाव थादों EM रन्जित बसुमतारिया मख'नो गोनांदि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलाव गुबुन ट्राइबेल नङैखौ मोनथाय होनाय आसाम सोरखारनि जि थांखि बेखौ लानानै दा जेबो बुंथ'वा मानोना बियो मोनसे बेले बेजे थासारियाव दङ होननानै बुंथियो बिथां बिआर फेरेंगाया लोगोसे बुंथिबावोदि आसाम सोरखारनि जि थांखि बेनि सायाव गोथौयै सावरायलायनांगौनि गोनांथि दङ दिनैनि सानाव गासैबो ट्राइबेल अर्गानाइजेसन नेशनेल अर्गानाइजेसन कमिउनिटि अर्गानाइजेसन आरो गुबुन गुबुन ट्राइबेल आफादफोरानो बे आयदाखौ लानानै एबा ट्राइबेलफोरनि हायाव गुबुनखौ मोनथाय होनायनि सायाव गोथौयै नायबिजिरगासिनो दङ होननानैबो बुंथियो बिथाङा लोगोसे बुंथिबावोदि जायनाखि बे समाव सरकारनि सोद्रोमा महरै आरो बर' फिसा महरै मोननै बिबान दङ बेनिखायनो बे आयदानि सायाव जेबो बुंथ'वा होननानै बुंथिबावो बिथां बिआर फेरेंगाया नाथाय 4 लेंगुवेज फर्मुलानि गेजेरजों एसामिस फरायनायखौ बर'फोरनि थाखाय आसाम सोरखारा जि कम्पालसारि खालामनो थांखि लादों बेनि सायाव सासे सोरखारनि सोद्रोमा महरै बुंनो समायाब्लाबो बर' फिसा महरै बुंगोन होननानै बुंथियो बिआर फेरेंगा बिथाङा बुंथियो दि जुदि मोनसे हारिया मोनब्रै रावखौ MIL लानानै फरायनो गोनां जायोब्ला गुबुन आयदाखौ माब्ला फरायगोन लोगोसे बुंथिबावोदि सोलोंथाइनि मोनथाय बायदियै बयबो हारियानो गावबा गावनि बिमानि रावखौ फरायनो मोननायनि मोनथाय दङ सोरबा जुदि गुबुननि रावखौ जाबसिननानै फरायनो होयोब्ला बेयाव सोरबा गादबनो नाजादों होननानै सानगोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा बे मुगाया बादायलायनायनि मुगा जों फारफ्रोमबो बिथिङाव जौगालांनो नाजानांगोन अब्लासो जोंनि हारियाबो जौगागोन बे जिउआव गावनि आथिङाव गाव गसंनो हायाब्ला जिउनि मुलाम्फायानो गैया धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाफोथार दखरानि दिमुगलाय गामिनि अनिल बसुमतारि बिथाङा NEET आनजादाव उथ्रिसारनो हानायखौ आर'नाइजों मान बावहैदों सिलाफोथार दखरा खौसेथि बर' सुबुं आफाद UBPOआ बिनद बसुमतारि आरो रहिला बसुमतारिनि अनजालु फिसाज्ला अनिल बसुमतारिया उन्दै समावनो बिमा गोमा जादोंमोन
बिफायाबो अनिल बसुमतारीखौ मानिबा जाहोनाव नायनो हायाखै, नाथाय बिबैयासो रांखावरिनि आंखालब्लाबो दुखु खस्थनि गेजेरजों फेदेरदों फोलावदों अनिल बसुमतारीखौ। दुखुथिया नखरनिफ्राय नाजाथाबनाय आरो नांथाबनानै NEET आनजादाव उथ्रिसारनो हानायखौ गोजोननाय फोरमायथिदों UBPOनि सोद्रोमाफोरा। लोगोसे बिथांनि उथ्रिसारनाया ओनसोलाव गोग्गानाय लाबोनायजों लोगोसे मोनसे बिदिन्थि महर होदों आरो ओनसोलनि लाइमोनफोरनि गेजेराव थुलुंगाखांनायखौ लाबोदों होननानैबो फोरमायथियो। अनिल बसुमतारी बिथाङा गावनि सोमोन्दै फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा थाखो 10 आव 82 जौखोन्दो मोननो हादोंमोन, थाखो 12 आव 72.4 जौखोन्दो मोननो हादोंमोन। NEET आनजादनि थाखाय गिबियाव बिथाङा कर्स लायालासे फरायनानै होदोंमोन, नाथाय MBBS आव मासि मोननो हायाखैमोन। डेन्टिस्ट कर्सनिसो मासि मोननो हादोंमोन, बेनिखायनो मुं थिसनाखैमोन। बेनि उनाव बोसोरसे थाद'नानै गुवाहाटीआव कर्स लानानै देग्लाय NEET आनजादखौ उथ्रिसारनो हादों होननानै फोरमायथिदों। अनिल बसुमतारीनि बिबैया फोरमायथिनाय बायदिब्ला अनिल बसुमतारीया उन्दैयावनो बिमा गोमाजादोंमोन आरो बिफायाबो नायनो हायाखैमोन। नाथाय दुखु खस्थनि गेजेरजों फालांगि खालामनानै आरो दाहार लानानै अनिल बसुमतारीखौ फोरोंबोदों होननानै फोरमायथियो बिबैया। BTC सोरखारनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय खुंजानाय 100 रावनि खन्थाइ फोरबोआ दिनै नैथि सान। क'क्राझारनि कालचारेल कमप्लेक्सआव सानथामनि हाबाफारिजों खुंजानाय थुनलाइयारि फोरबोखौ प्रमद बर' बिथाङा मैया बेखेवनानै होबाय। बे हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि मोनसे समाव बड'लेण्डआव दुखुनि देंखो खोनानो मोनोमोन। गावजों गाव बुथारलायनाय जायोमोन, थैनि बाना जायोमोन, बिमा बिनानावफोरा दुखु जानो गोनां जायोमोन। दा बेफोर थासारिया बारग'लांबाय। लासै लासै जोंनि गेजेराव गोजोना फैबाय आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि जि थांखि, बे थांखिखौ लानानैनो क'क्राझाराव भारत आरो मुलुगनि गुबुन ओनसोलनि रावारि माहारिफोरखौ लानानै थुनलाइ फोरबोखौ खुंनाय जादों। क'क्राझाराव जानाय बे थुनलाइ फोरबोआव 100निबो बांसिन गुबुन गुबुन रावनि खन्थाइगिरि लिरगिरिफोरा बाहागो लागोन होननानै फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा। लोगोसे बे थुनलाइ फोरबोनि गेजेरजों बड'लेण्डआव गोजोना फैबाय, दा जौगानायनि लामाथिं थांगासिनो दङ। बे खौरांखौ गासै बुहुमावनो दैथायहरनो हागोन आरो बायजोनिफ्राय फैनाय खन्थाइगिरि आरो लिरगिरिफोराबो क'क्राझाराव फैनानै बर' हारिनि बागै मिथिनो मोनगोन आरो गुबुननिफ्राय फैनायफोरनिफ्रायबो जों बर' माहारिखौ मुलुगनि दरबाराव जौगानायनि थाखाय बिथांमोननिफ्राय मेसेज लानो हागोन। बेनिखायनो सानथामनि हाबाफारिजों खुंजानाय बे थुनलाइयारि फोरबोआव गासैखौबो बाहागो लाफैनानै जाफुंसार खालामफैनो थाखाय खावलायहरदों प्रमद बर' बिथाङा। बिसायख'थिनि समाव राजखान्थि दैदेनगिरिफ्रा गाव गावनि दोलोखौ देरहासार खालामनो थाखाय गोबां कौटि कौटि रां खरसा खालामो। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय रायजो BJP दोलोआ बेसेबां रां खरसा खालामदोंमोन, बेनि डाटाखौ BJP दोलोआ बिसायख'थि आयगनिसिम जमा होदों। बिसायख'थि आयगनो होनाय बे डाटानि बायदिब्ला BJP दोलोआ बिसायख'थिनि थाखाय रड श' खालामनाय, हान्थामेलायाव खरसा खालामनाय गासै 43 कौटि 81 लाख रां खरसा खालामदों। 43 कौटि 81 लाख रांनि मादाव हेलिकप्टाराव 12 कौटि रां खरसा खालामदों। बेनि मादाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा 73 खेब हेलिकप्टारजों दावबायनानै बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों आरो सर्बानन्द सन'वाल बिथाङा 64 खेब हेलिकप्टारजों दावबायनानै बिसायख'थिनि थाखाय फोसावदिं मेल खुंदों। हेलिकप्टारजों बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायाव बाहायनाय खरसा डाटानि बायदिब्ला डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गासै 4 कौटि 35 लाख 11,463 रां खरसा खालामदों। सर्बानन्द सन'वाल बिथाङा 2 कौटि 45 लाख 6,295 रां खरसा खालामदों। दिलीप सैकिया बिथाङा 87 लाख 4,299 रां खरसा खालामदों। रन्जित दास बिथाङा 38 लाख 48,346 रां खरसा खालामदों। बेफोरनि अनगायैबो मिरु BJPनि दैदेनगिरिफोरनि थाखाय 4 कौटि रां खरसा खालामनाय जादों। मिरु BJPनिफ्राय BJP दोलोनि दैदेनगिरि JP नाड्डा, हम मिनिस्टार अमित शाह बिथांमोननि अनगायैबो गोबां BJP दोलोनि दैदेनगिरिफ्रानो आसामाव फैनानै बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंफैदोंमोन। मख'नो गोनांदि बेफोर डाटाया गासैबो BJP दोलोआ बिसायख'थि आयगनो होनाय डाटा। दुबाइआव जानाय ICC मेन्स T20 वर्ल्ड कप 2021 फाइनालाव अस्ट्रेलियाया देरहासार जानो हाबाय। दुबाइ इन्टारनेशनेल स्टेडियामाव खुंजानाय ICC मेन्स T20 वर्ल्ड कप 2021 फाइनालाव अस्ट्रेलियाया निउजिलेन्डखौ 8 उइकेट्सआव फेजेननो हानानै T20 वर्ल्ड कप 2021 टाइटेलखौ देरहासारनो हाबाय। अस्ट्रेलियानि 173 रान खालामनानै देरहासार खालामनायनि जि थांखि, बेयाव अस्ट्रेलियानि गेलेगिरि मेटसेल मार्सआ 77 रान आरो डेभिड वार्नारआ 53 रान खालामनो हानानै अस्ट्रेलियानि थाखाय देरहासारनायखौ लाबोनो हादों।
मख'नो गोनांदि T20 वर्ल्ड कापआव अस्ट्रेलियाया गिबि खेब देरहासारनो हादों। रङियानिफ्राय खनले मानसि लांखारनाय जाथाया जाबाय थायो। फिन खेबसेबाव रङिया पुलिस आरो रङिया SSB 24 बेटालियननि जइन्ट अपारेशनाव 3 मानसि लांखारग्राखौ हमनो हादों आरो 6 रैखा खालामनो हादों। SSB 24 बेटालियननि एसिस्टेन्ट कमान्डेन्ट नवनीत कुमारी यादवआ फोरमायथिनाय बायदिब्ला मोनसे इन्टेलिजेन्स रिपर्टनि सायाव बिथा खालामनानै रङिया रेलवे स्टेशननि खाथि टेटेलिगुरि ओनसोलनि मोनसे न'आव दुथांफोरा 6 दोनथ'दोंमोन। 6नि मादाव 2 उन्दै गथ'साफोरबो दंमोन। निउ दिल्लीयाव फेक्टरियाव खामानि होगोन होननानै लांखारनो नाजादोंमोन दुथांफोरा। 6 रैखा खालामनो हानायनि अनगायैबो दुथांनि न'आव सिग्रोमनानै 2 नंखाय ID, 8 मबाइल फन, 1 पेन कार्ड, रेजिस्ट्रेसन खालामि 2 बाइक हमनो हादों। हमजानाय 3 मानसि लांखारग्रा दुथांफोरनि मुङा फारियै बिफा महम्मद महिसिन आली, फिसाज्ला महम्मद नाजरुल आली आरो फिसाजो रसमिन सुल्ताना। दुथांफोरा गोलाव समनिफ्रायनो मानसि लांखारनाय खामानिखौ मावबोबाय थादोंमोन होननानै फोरमायथिदों। किडनिनि गिदिर फालांगि खालामनायनि दायाव हमजाबाय सासे डक्टरा। थांनाय 2017 मायथाइयावनो देहरादुनाव डक्टर अक्षय रावत अदेबानि डक्टर रिचार्ड आब्राहामनि हेंथायै किडनि रेकेट खालामनायनि दायाव केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन आरो बिथाङा थांनाय 2017 मायथाइनिफ्रायनो खारनानै दंमोन। नाथाय नाम सोलायनानै गुवाहाटीनि गुबुन देहा फाहामसालिफोराव डक्टर महरै खामानिखौ मावगासिनो दंमोन। दा दिसपुर पुलिसजों दुथाङा हमजानो गोनां जाबाय। गुवाहाटीनि गुबुन सोरखारि नङै देहा फाहामसालियाव थानानैबो किडनिनिनो फालांगि खालामदोंमोन। डक्टर अक्षय रावतआ प्रिस्टाइन मेडिकेल सार्भिस प्रभाइडार महरै गुवाहाटीनि एजाइल हस्पिटेल प्राइभेट लिमिटेडआव खामानि मावनायनि अनगायैबो गुबुन देहा फाहामसालियाव खामानि मावनानै किडनि साप्लाइ खालामनायनि खामानिखौ मावोमोन। देहरादुन पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला देहरादुनाव अक्षय रावतजों लोगोसे बिथांनि नखरनिफोरा डक्टर जासेयावबो दुखिया सुबुंफोरनो साख्रि होनो लब दिन्थिनानै 3-4 लाख राङाव किडनिखौ बायोमोन। बेनि उनाव गेदेर सुबुंफोरनो आरो गुबुन हादरफोरावबो किडनिखौ 40 लाखनिफ्राय 1 कौटि राङाव फानहरोमोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।